जोंनि बर' हारिनि जारिमिनाव जोंनि बर' हारिनि बर' बिमा माहारिफ्रा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंजों जिनाहारि खालामजानानै सिथारजानाय, जिनाहारि खालामजानाय गोबां रोखोमनि गोथां जारिमिनफोर दङ। नाथाय अब्लाबो जोंनि बर' माहारिनि माखासे बिमा माहारिफ्रा खुनु मोनसे सिनसियारिटि गैया। नन ट्राइबेल हारि सुबुंफोरनि नंखाय मोजां मोनफ्लानायनि लैथोआव गबो होजानानै जोंनि गोबां माखासे ट्राइबेल सिख्लाफ्रा, बर' सिख्लाफ्रा इउसलेस खालामजागासिनो दङ आरो गोबां बर' सिख्लाफ्रा नन ट्राइबेल हारि सेंग्राफोरजों मोजां मोनलायनाय रिलेशनशिप लाखिनानै बुथारजानाय, जिनाहारि खालामजानानै बहाबा गारनानै दोनहैजानाय गोबां फोरमान दङ। दा बेफोरबायदि मुगैजाथाव, सहायनो हायै जाथायफ्रा खनले खनले सोमजिबाय थासेयावबो दिनैनि बे समाव जों ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों अपेनलि नुनो मोनो जे जोंनि बर' हारिनि सोरबा बर' सिख्लाया नन ट्राइबेल हारिनि सोरबा सेंग्राजों मोजां मोनलायनानै अपेनलि भिडिअ रेकर्ड खालामलायनानै आस्थाम सोलायनाय, रिं मेरेज खालामनाय। बेनि गेजेराव मोनसे कमेन्ट शेयार खालामबावो जे मोनफ्रोमबो हारिनि सुबुङा गाज्रि जाजोबनो हाया। नंगौ, बे बाथ्राया सैथो जे जोंनि बर' हारिनि गासैबो सुबुंफोरा मोजां नंजोबा। नंगौ, बे बाथ्राया सैथो। नाथाय जाय नन ट्राइबेल हारिजों बेफोरबायदि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोखौ अपेनलि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव दिनैयो गोसो बायदि दिन्थिदों, बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बे ट्राइबेल हारिनि, जोंनि बे बर' हारिनि बै जारिमिन सोमजियैनि सिगांनिफ्रायनो सुथुरखा। आरो जों ट्राइबेल हारिनि, जों बर' हारिनि जारिमिनाव बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि जारिमिनानो 99% जायगा लानानै दङ। जाय हारिया जोंनि सुथुरखा, बे हारिनि सुबुंफोरजों लाभ रिलेशनशिप खालामनानै एसेबां दुगायै अपेनलि ससियेल मिडियानि गेजेरजों दिन्थिनाय। बेराफारसेथिं बे बाथ्राखौ जों गोथौ गोसोजों साननो थाङोब्ला अपमान खालामनाय जादों, मानहानि खालामनाय जादों। माने चेलेन्ज लानानै दिन्थिनाय माखासे नुथायफोरखौबो बेवहाय फोरमान मोननाय जादों। जेराव बेराफारसेथिं गोलाव सम सिगाङावहाय जोंनि बर' हारिनि सोरबा बर' सिख्लाफ्रा, बर' हिन्जावफ्रा जिन्स लंपेन्ट गानोमोनब्ला, सुरिदार गानोमोनब्ला, सारि गाननानै लामा दथायाव बेरायोमोनब्ला, सारि गाननानै, जिन्स गाननानै, सुरिदार गाननानै बहाबा फुजा मेला जानो थाङोमोनब्ला, बहाबा कलेजाव थाङोमोनब्ला, बै बर' सिख्लाखौ हमनानै बिनि गाननाय सारिखौ हासिनानै होयोमोन, बिनि गाननाय जिन्स लंपेन्टखौ हासिनानै होयोमोन, बिनि गाननाय सुरिदार लंपेन्टखौ हासिनानै होयोमोन। आरोबाव लोगोसे नेमखान्थियाव गैयै माखासे साजाफोरखौबो होबोनाय जों नुनो मोनदों। आरो नन ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरजों बहाबा फुजा मेलायाव, बहाबा हटेल रेस्टुरेन्टआव, बहाबा लामा दथायाव ज' थानानै बेरायनाय नुयोब्लाबो बेखौ हमनानै साजा होबोनाय गोथां माखासे फोरमानफोर दङ। मानि थाखाय साजा होबोदों, मानि थाखाय हमनानै बिखौ साजा होनानै बुजायबोदों? नाथाय दिनैनि बे समाव जोंनि बर' माहारिनि गोबां माखासे बर' हिन्जाव सिख्लाफोरा सारि गाननानै अपेनलि बेरायो, सुरिदार गाननानै अपेनलि बेरायो, जिन्स लंपेन्ट गाननानै अपेनलि बेरायो। आरो नन ट्राइबेल, एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरजों लाभ रिलेशनशिप खालामनानै अपेनलि धाबायाव, रेस्टुरेन्टआव, लामायाव, पार्कआव, फुजा मेलायाव अपेनलि बेरायनानै गोसो बायदि माखासे फावथिनाखौ जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरनि सिगाङावनो दिन्थियो। बै नन ट्राइबेल, एन्टि बड' एन्टि ट्राइबेल सुबुंनि बै माखासे सेंग्राफोरनिफ्राय गोबां माखासे बर' सिख्लाफोरखौ हमनानै साजा होनायजों लोगोसे ओरैनो गोजान, ओरैनो बोखाबोआखै, ओरैनो फाराग खालामबोआखै, खालामबोनायनि गोबां माखासे बाथ्राफोर दङ। जेराव जाय हारिया जोंनि सुथुर, जाय हारिया जोंनि बिमा माहारिखौनो जिनाहारि खालामो,
थांखि लाबाय थायो बे हारिजोंनो जोंनि माहारिनि बिमा माहारिनि सोरबा सिख्लाया सोरबा हिन्जावा सोमोन्दो लाखियोब्ला बै जारिमिनाव सोमजिलांनाय बै माखासे सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ लानानै दुखु मोननायजों लोगोसे रागा जोङो जायनि थाखाय बेफोरबायदि माखासे साजाफोरखौ गोबां माखासे समफोराव होबोनाय जों नुनो मोनदों। नाथाय अब्लाबो दि एसेबो एलार्ट गैया एसेबो सांग्रांथि गैया जोबोद लासिं सिं आरो नन ट्राइबेल एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरजों लाभ रिलेशनशिप खालामनानै अपेनलि धाबायाव रेस्टुरेन्टआव लामायाव पार्कआव फुजा मेलायाव अपेनलि बेरायनानै गोसो बायदि माखासे फावथिनाखौ जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरनि सिगाङावनो दिन्थियो। रावबो जेबो बुंनो हाला माने बिसोरा मोनसे चेलेन्ज लानाय बायदिसो माखासे एक्टिं माखासे ड्रामाफोरखौ अपेनलि दिन्थिबोबाय थानाय जों नुनो मोनदों। आरो थिग बेफोरबायदिनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरजों हौवाफोरजों जाय बर' हारिनि जाय ट्राइबेल हारिनि सिख्ला हिन्जावफ्रा सोमोन्दो लाखिदों गावबागावनि बेसेनखौनो दिनै बावसोमनानै होदों बैफोरनिफ्राय गोबां माखासे बर' सिख्ला बर' हिन्जावफोरा जघन्य थार्ड क्लास लेभेलनि सातजाला खालामजानानै अयथासार खालामजानानै जिनाहारि खालामजानानै सिथारजानाय फुथारजानाय गोबां दिनै फोरमानबो दङ। नाथाय अब्लाबो एसेबो एक सेकेन्डबो सुद्रायाखै। नै जाय बर' हिन्जावा जाय ट्राइबेल हिन्जावा नन ट्राइबेल हारिनि सेंग्राजों अपेनलि गोसो थोलायनानै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गावसोरनि गोसो थोलायनाय गावसोरनि मोजां मोनलायनायखौ शेयार खालामदों जोंहा जेबो बुंनो गोनां खोथा गैया। नाथाय जेब्ला हारिनि सेन्टिमेन्टेलनि बाथ्राया फैयो हारियाव सोमजिलांनाय जाय नन ट्राइबेल एन्टि बड' एन्टि हारि सुबुंफोरजोंनो इनाय अनागारि खालामजानानै जिनाहारि खालामजानानै सिथारजानानै बै बर' बिमा माहारिफोरनि माखासे सेन्टिमेन्टेल दुखु सातजाला सहायनांनाय बै माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो समाव बाथ्रा बुंनो गोनां जानानै फैयो होबथानो गोनां जानानै फैयो। दिनै जाय ट्राइबेल हारिनि बा बर' हारिनि सिख्ला हिन्जावफ्रा नन ट्राइबेल हारिनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनोना माने जास्ट फर प्रडाक्सन खालामनायनि थाखाय बा इउज खालामनायनि थाखायल' आरो जाय नन ट्राइबेल हारिनि सेंग्राजों मोजां मोनो बै नन ट्राइबेल हारिनि सेंग्राया बिनि सोलेरजों गोजोननाय लानाया अहानाय जेब्ला मोनो बि गावनि लोगोफोरखौनो जिनाहारि खालामहोनानै सिथारनानै बहाबा दोनखुमानाय माखासे बाथ्राफोरखौ जों एसे एसे दिनैयो खोनानो मोनो। जेराव जों दिनै बहाबा जायगाफ्राव बहाबा बर' हिन्जाव थैना दङलै बहाबा बर' सिख्ला फुथारनानै दोनजादोंलै बेफोरबायदि माखासे जाथायफ्रा बेफोरबायदिनो सोमजिलांनाय आरोना। आरो जाय बर' बिमा माहारिफ्रा बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजोंनो जिनाहारि खालामजानानै सिथारजादों फुथारजानांदों गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ जिनाहारि खालामजानानै फोथैहोनानै लानांदों बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरजों हौवाफोरजों बेफोरबायदि पार्सनेल रिलेशनशिप लाखिनायनिफ्राय जोबोद गोजानाव था। एसे जारिमिनाव सोमजिलांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौबो सेन्टिमेन्टेल मान होनानै गावबागावनि लाइफखौ एसे हमथानानै स्टेन्ड खालामलांनो नाजा गुबुन हारिनिफ्राय फारागथि लानानै आरोना। सिगां समावहाय जेरैबायदि जोंनि गोबां बर' बिमा माहारिफ्रा गोबां बर' सिख्लाफोरा सादारन जिन्स लंपेन्ट गाननायाव सादारन सुरिदार गाननायाव सादारन सारि गाननायाव साजा मोनबोदों गुबुन हारि सेंग्राजों बेरायफानायावनो गुबुन हारि सेंग्राजों मोजां मोननायावनो जेरैबायदि अयथासार सातजाला साजाखौ सहायबोनांदों दा समावबो जायखिजाया जोंनि बर' हारिनि सोरबा बर' हिन्जावा बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों मोजां मोनलायनाय गुबुन हारिजों मोजां मोनलायनायनि माखासे सावगारिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों होनानै जोंनि सिगाङाव फावथिना दिन्थिनाय बेबायदि नुथायनि सायाव जों फिन आरोबाव एक्सन लाफिननाय हाबाफारिखौ जोङो फोथांफिननांगौ। आरो लामा दथा बहाबा धाबा रेस्टुरेन्टआव नन ट्राइबेल हारिनि सोरबा सेंग्राजों एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सोरबा सेंग्रा हौवाफोरजों बेरायफानाय जुदि नुयोब्ला जोंनि बर' हारिनि बै सिख्ला हिन्जावफोरखौ अब्लाना गारबोनाय बै समाव जेरैबायदि साजा होयोमोन बेबायदि साजा होनाय समफोरखौ लाबोफिननांगौ। दा बे बिथिंनि सायाव मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना मा कमेन्ट शेयार खालामनो सानो जोंनि बर' हारिनि जाय
सिख्लाफोरानोखि गुबुन हारि सेंग्राजों सोमोन्दो लाखियो बिसोर माने ल' एन्ड अर्डारनि बाथ्राफोरखौ बुंनानै जोबोद दुगि दिन्थिनाय माखासे बाथ्रा बुंनाय नुनो मोनो। बे ल' एन्ड अर्डारा बे भारत हादरनि संबिधाननि ल' एन्ड अर्डारा जोनोम जानायनि सिगाङावहायनो जोंनि बर' माहारिनि बिखायाव जोंनि गासै सानस्रि सोदोमस्रिखौ नोजोरथि होनानै बर' माहारिया एक्सट्रा माहारिनि माखासे दानानै दोनखानाय नेमखान्थिफोर दङ आरो बै बर' माहारिनि बिखायाव दिनैसिमबो गोथां जानानै थानाय नेमखान्थिफोरखौ सोरबा बारनानै गावनि गोसो बायदि खामानि बाथ्रा माखासे नुथायफोरखौ नुहोनो सानबाय थादोंब्ला बर' हारिनि बिखायाव दानानै दोनजाखानाय बै नेमखान्थि बायदियै साजाखौ रुजुमखानांगोन आरो बै नेमखान्थि बायदि जेरैबायदि सोंथि बे सोंथिनि फिननायखौबो होनो हानांगोन। सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै बर' बिमानि।